बिसोरनो जौसे जौखोन्दो बोर सारस्रिनायखौ होग्रोबाय आरो साफ्रोमखौबो मोजां मोजां उथ्रिसारगोन होननानै आं आसा खालामो। खुलुमबाय। बे फुंबिलि समाव नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय। दिनै 15 फेब्रुवारि 2025 मायथाइनि देग्लायनि HSLC मेट्रिक आनजाद होग्रा बा होनायनि दिनै गिबि सान। दा बे समावनो आङो कसुगाव पाब्लिक गोजौ फरायसालिनि दरखं मोखाङाव फैनानै फरायसाफोर आरो गारजेनफोरखौ लोगो हमफैदों। गारजेन बिथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ इयुननि मोजां हास्थायनानै बेबायदिनो फरायसालिसिम दोनफैदों। दा बेनिनो माखासे गेटआव हाबलांनाय भिडिअखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन। 2025 मायथाइनि दिनै 15 फेब्रुवारि HSLC मेट्रिक आनजाद दिनैनिफ्राय जागायबाय। कसुगाव पाब्लिक हाई स्कुल बेवहाय मेट्रिक HSLC आनजादनि मोनसे सेन्टार। फाथाखाथा हाई स्कुल, इंलिश मिडियाम स्कुल, खालबारि इंलिश मिडियाम स्कुल, UN एकाडेमि आरो ओरै जलेस्वरी हाई स्कुल, जलेस्वरीनिफ्राय कास्तुरबा गान्धी ना बालिका बिद्यालया, बेफोर गासैबो फरायसालिनि फरायसुला फरायसुलि फरायसाफोरा दिनै HSLC मेट्रिकनि सेथि आनजादखौ होनो थाखाय बयबो हाबफैबाय। दा बेवहाय मेन गेटआव माखासे फरायसाफोरनि बेगफोराव आखाइफोराव लाखुमानायफोर थायो नामा बेखौ फोरोंगिरि सारमोनहा माबादों आरो चेक खालामदों, नायदों जाहाथे आनजादफोरा मोजाङै मोजां जानानै थाङो आरो बेबायदिनो मोजाङै डिसिप्लिनै आनजादफोरा सोलिलाङो आरो बेबायदिनो जोङो साफा साफा गोग्गो फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोङो इयुननि थाखाय मोननो हायो आरो फरायसाफोराबो मोजां आनजाद होनानै मोजां पारसेन्ट लाखिनानै मोजां मार्क लाखिनानै बिनिफ्राय गोजौ फारसे बा गोजौ उननि थाखोफोराव मोजाङै बा मोजां गोदान कलेजफोराव मुं थिसनहैनो हानाय बायदि बिथांमोननि सायाव आसा खालामनो हायो। Loknath, best of luck. Thanks, sir. All the very best. मोजाङै लिरदे, एकदम थान्दा सिन्था खालामहाब लिर, मोजां पास खालामनो हानाय बायदि दे। Best of luck, Sansarang.
सिलभेस्टार मोजां लिरदो मार्लिना ओइ आहासो मार्लिना होननाय जारलासै मोजां लिरदो बेस्ट अफ लाक हे आबौ बोरो गुन राजा जय श्री राम मोटू पास हो जाएगा बिंदास मोजां लिरदो ए नुनायसो बावाखै दलिबार मोजां लिरदो मोजां लिर गुन राजा बेस्ट अफ लाक साला बे मिथिसार मोजां लिरदो खाथि खाथि नामा औ दा बे समाव समाबो जानोसै गासैबो फरायसाफोरा सिङाव हाबजोबबाय आदाया सासे गार्जेन हिसाबै आदाया देग्लाय नैबे 2025 मायथाइनि HSLC मेट्रिक आनजाद होग्राफोर उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरनि सायाव मा हामलायथि जासिहरनो सानो गिबि गिबियावनो देग्लायनि बे जे फाइनाल परिखा होगोन आङो बिसोरनो 100 जौखोन्दो बोर सारस्रिनायखौ होग्रोबाय आरो साफ्रोमखौबो मोजां मोजां उथ्रिसारगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय दे गोजोन्थों आदा होमबा जोङो भिडिअखौ गोबाव खालामला साफ्रोमबो गार्जेनफोरा गावनि गथ'जों लोगोसे गुबुननि गथ'फोरखौबो गासै फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ मोजाङै पास जाजानो लुबैनानै बा मोजाङै इयुननि गोजोन हास्थायनानै इयुनाव जाहाथे मोजां फरायसालियाव मोनहैनो हानाय बायदि मोजां कलेजाव एडमिसन मोनहैनो हानाय बायदि मोजां पारसेन्ट लाखिनो हानाय बेखौ हास्थायो बेबायदिनो जोंनि नैबे कसुगाव पाब्लिक हाइ स्कुलनि दरखं मोखाङाव बेवहाय माखासे गार्जेनफोर नुदों दा बे गार्जेनफोरा बेबायदिनो गाव गावनि फिसाफोरखौ नैबे फरायसालियाव दोनफैदों आरो इयुननि गोजोन साफा साफा गोग्गो सुबुं जानो हानायखौ हास्थायनानै होमबा गोजोनथोंसै दे